हेलो हेलो खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय लोगोफोर जोङो दिल्लीयावहाय दिल्ली एन्ड उत्तराखंड गासै जोङो 7 days थाबाय ओमफ्राय दा जोङो दिल्लीनिफ्राय जोंनि जोनोम जायगा बड'लेण्डआवहाय थांफिनसिगोन क'क्राझारावहाय नोंथांमोना आंनि भिडिअखौहाय नायलांबाय थाबानो जाबाय जोङो दा रुमनिफ्राय ओंखारनोसै बे जोंनि रुममोन दिल्लीनि आंनि बिनानाव बिथांमोना लोगोबो बिराद सोलोंनांगौखौ सोलोंबाय एडजास्ट जानो सोलोंबाय आङो बिराद बोथोर सोलायदोंबाबो दै गुसु गुसु लोंफैदोंब्लाबो उत्तराखंड दिल्ली इमान जेनेबा गोजान गोजान जायगा बेरायबाय दै सोलायदोंबाबो आङो जेबो मोनाखै गगाबो मोनाखै आङो उदै प्रब्लेम जेबो प्रब्लेम खिनाय हासुनाय जेबो प्रब्लेम जायाखै आरो बेनो आरो गोदानै थानाय हटेला बेनोमोन हटेल के डिलाइट पेरिडट जों बेनिफ्राय थांसिगोन आरोना बेनो आरो ओमफ्राय खाथियावनो नै पार्लारबो दङ नैबे मलबो दङ नै रेडि जाजोब्बाय गासिबो थांनो दा माखासे जोंनि ग्रुपनिया 11 जन थांगोन ओमफ्राय बिदिनो 15 जन 18 जन बिदिनो जरा जरा थांबाय थागोन आरो फ्लाइटआ गंसेयावनो मोनजोबाखै टिकेटखौहाय नोंथाङा बेयाव बेरायनो फैनानै बोरै मोनदों एसे गोसोनि बाथ्राखौ फोरमायहरदो आङो बेयाव गासिबो आंनि फार्स्ट एक्सपिरियेन्स फ्लाइट गाखोनाय फार्स्ट एक्सपिरियेन्स मेट्र' ट्रेन गाखोनाय फार्स्ट एक्सपिरियेन्स गासिबो फार्स्ट नुनाय आरो आं जोबोद मोजां मोनदों आं बिटिआरनि चिफ प्रमद सारनिसिम आं जोबोद गोजोननाय बावहरो जोंखौ बे मोनसे मोजां एक्सपिरियेन्स मोनहोनायनि थाखाय दा जोङो नै एयारपर्टसिम सफैबाय दिल्लीनि इन्दिरा गान्धी नेशनेल एयारपर्ट बिराद जाम ट्राफिक बेयावबो सानसेयावनो बिराद मानसि दावबाय आरोना बे बुहुमावहाय नुवाखै जामखौहाय ट्राफिकखौहाय माबायदि दिल्लीनि इन्दिरा गान्धी नेशनेल एयारपर्टनि बाहेर बियो दा सिङाव हाबैथ'वाखै खानाया नै साफादार गुफुरनो जोङो एन्ट्रि खालामबाय एन्ट्रि खालामसै जोङो फार्स्ट गेटनिफ्राय नै एयारपर्ट सिङाव हाबफैबाय आरो सेकेन्ड दंबावो बेग बायदिसिना सेकेन्ड दंबावो बेखौ सुनायनोसै जोङो दे सुनाय दं नोंना बेसेबां 13 अ माय गड 15आवनो लिमिट जायो दे आंनालाय बेसेबां जायो 11ल' फैनायावसो माबामोन आंना 12मोन गोनाङाब्ला मोनसे लोगो बेखौलाय आखस खालामो सोरबा लेमिनेसन खालामोबा बेखौहाय लेमिनेसनबो खालामनो हायो बेवहाय मैला मैलि नांलाबायो एरेसिया बेवहाय जोङो बेखौ हरसिगोन जोंनि ट्रलिफोरखौहाय एयारपर्टआव जानाय 260 गाहाम लायो नैबेयावनो थैगोरसो बे पेप्सि KFCनि दे एयारपर्टनि खैथा फ्लाइट नायनो नोंलाय खैथा फ्लाइट नायनो 1 2 3 4 5 6 7 8 यावनो 8 दंखायो 7 दङ बेयो जायगाया गासिबो जिरायथ'ग्रा सोरबा नै उन्दुनानैबो थानो हायो गोलावनो दा जोङो जिरायथ'ग्रायाव जिरायबाय जोंना गेट 52 बिथिंजाय हाबनांगौ जों बेवहाय जिरायफैखाबाय बिसिनानो हारसिं जाजोबोलै थुबानो
Ini cash dong na. Ano doa kayak jauh nih kan? Oh iya. Nanti harusnya gue ini. Pancing deh ya. Ano deh. Nasi. Interesting. Interesting ना. दा जोंना boarding जाबाय जोङो फ्लाइटआव गाखोनोसै. लोगोफोर आं दा फ्लाइटआवहाय गाखोनोसै नै लामाया मोनबाय बेजों थांब्रा गाखोनोसै. अबाव? Good afternoon, welcome. The temperature outside is 34 degrees Celsius. For your safety, please remain seated and usage of mobile phone is now permitted. Please take care while opening the overhead compartments. Kindly check your seat pockets and overhead compartments for valuable items such as wallet, passport and electronic devices. Kindly ensure that you have collected all your belongings with you. ओरैजाय उनथिंजायबो थांग्रा दङ फैग्रा दङ ओमफ्राय ओइथिंजायबो ओंखारलांजायो आरो सिगांथिंजायनो नैयाव लिरनाय दङ नाउ एभ्रिवान क्यान फ्लाइ नै जोङो कामाख्या स्टेसन मोनबाय क'क्राझार मोनफैबाय जोङो क'क्राझार लोगोफोर क'क्राझार सफैमारबाय हरनि 10टायावहाय अट' हमनोसै दाना 9 साननि उनाव दिनैसो गुसु गुसु आबहावानि बार गोजोन बार मोनदांदों दिल्लीयावथ' गुदुं बारसो दिनैसो गुसु बार मोनदांफैबाय क'क्राझाराव सफैनानै नै जोंनि UN एकाडेमियावहाय मोनफैबाय आङो हस्टेलाव हाबैनोसै दाना खोमसि खोमलाव थाबायबाय दा नै हस्टेल सफैबाय Aida, sudah. Ini bisa konan dulu. Thank you. Ini bisa konan dulu. Ini nawa. Sebelum dah kaya. Orang dah. नै हस्टेलनि ओंखाम जानोसै दिनै आफ्टार 8 days मैथाजों सयाबिन दालि एन्ड नारें लेबु बेजोंनो जानोसै हनै माबा मोस्रोम हाबलायलांबाय लोगोखौ लाबोनानै दोनफैनो होदोंमोन आङो बेजोंनो जानोसै खहाबाबाबो होजोंनाथ' थावखाया
उन्दुबाय आं दिनै लोगोफोर बाय good night, good morning, good evening to all of you. Good afternoon and also